एफर्टनि जिथु आद्रा थानाय दफाफोर आद्रा माने आं मा बुंनो जायखिजाया ओरैनोथ' मोनसे समाव आं खोनादोंमोन बिटिआर माने पेप्टिस एग्रिमेन्टनि जिथु दफाफोर बियो 82% जाफुंबाय होनलाबायनाय खोनादोंमोन आं बेसेबां नंगौ नङा जेब्ला आखाइ होगोन अब्लासो बुजिगोन आं 82% बाथ' 18%ल'सो आंहा मावनांगौआ दा खोथाया बेसो जेखिजायानो जाया जेसेबां पारसेन्ट दं मावनांगौ जिखिनि बाखि दं बेखौ आङो सरकारजों रायज्लायनानै सुफुंनो थाखाय आं नाजागोन खिन्थु आं खोनानाया बिथांमोननि मानसिफ्रा जेनेबा सोरबा एनडिएफबिनिबो सोरबा इउपिपिएलनिबो सोरबा एबसुनिबो लिडारफोरखौ आं बुंलाबायनायखौ खोनादों बेसेबां नंगौ नङा खिन्थु 82%आनो जाफुंजोबखाबाय होनना बुंदों दा 18% दंबावो बेखौ नायनोसै आङो बेखौनोथ' होनदां बारग' एनडिएफबि माने एनडिएफबिफोरनि माखासे केस आरो रिहेबिलिटेसन आरो जेलनिफ्राय सख'नांगौ बेनि सायाव जों जिहेतु सरकार बानायदों सरकारा दायथ' दं जों सेस्था खालामगोन जों रायज्लायगोन दाथ' सिगनेटरि हिसाबै जेनेबा जोंना एमपि इउजि गोरा बिथाङा दंफैयो इउजि ब्रह्म बिथाङा दंफैयो लरेन्स इस्लारि दंफैयो रोनगोरा बिथां एमपिआबो दंफैयो आरोबाव नुजोबाखै आं फैगोन खोमा सम दं दाबो दे